हेलौ लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों बराय हरबावलायबाय लोगोफोर। गासिनो लोगोफोरनि आथुर जाथारबाय। जोंहा न'आव थांगासिनो लोगोफोर नै बासा नेगासिनो दङ नै आथुर जाथारबाय थांनो मोनहैसिगोन आरोखि। नै लोगोफोर जोङो जख्ला बान्दा मोनफैबाय दा बेयाव 12:30 जाबाय आरोखि ना। ओंखाम जानो थाखाय बेयाव हटेलाव दोनफैयो आरोखि। दा बेयावनो जाखांनानै नेगासिनो। दा बेयाव एसे बार जाहोदों आरोखि। नै फिसालानो माबा नांगौनो बेखौनो बायनो नागिरदों मा लायो बियो। बेखौ लादो मोनसे बेखौ लानोसै नो ओमफ्राय अबेखौ नांबावगौ मेथाइया मा अबेखौ वाटरमेलन कहाँ ले लो बस हो गया लाके वाटरमेलन कैंडी लाबाय नै केक जानो नागिरदों। इसका मुंह देखो। বন্ধ করে একটু শাসনে দুটা চলে কিবা লাঠি খাই আছে মিঠাইটো কি নিচিনা লাঠি নিচিনা এইটোকে খাই আছে দুটা চা এইটো চা এইটোকে খাই আছে खेल जादों लोगोफोर आजालाय बाबु केक खाय আছে वाटरमेलन मोनहैसिगोन लोगोफोर नै लामायाव एसे माल बोख्लायदों आरोखि ना। बेयावनो जिरायनो बालायनाय मोनबाय एसे बाहेरायाव ओंखारनानै बार जाबाय आरोखि। दा 4:30 जाबाय लोगोफोर सोरांबायानो आरो फेमिलि माखायाबो नै बाहेरायाव ओंखारबोजोब्बाय जिरायबाय थानो बाबाय आरोखि माला न' मोनहैगोन जागासिनो। मर्निं लोगोफोर नै जोंहा न' मोनहैसिगोन सोरांगुलायथारबाय आजायाबो सिखारबाय नै लोगोफोर लोगोफोर दैबाना गासिबो दैबाना जाजोबनानै दैबाना लोगोफोर दै लोमजोबनानै दङ नै न' माखाया। दाबो फाइनालि जोङो बरपेटा रडआव सफैबाय आरोखि दा मानि नालाय मानिना ओंखारगासिनो माबा थांसै लोगोफोर हटेलाव हाबनानै एसे नास्ता जाबायनोसै आरोखि ना पर'था जाबाय नै आजायाबो जानो मोजां मोनदों आरो ना मानो जानो मोजां मोनदों नास्ता जानानै थांसै आरो जादो थांसै माबार मोजां मोजांथारना हा थांसै पातला दहाजों
लोगोफोर एखे दैबाना जाजोबनानै दं न' मोनसिगोन जोङो थांगासिनो नायलाय दैया माबायदि जि अखा नोगोद अखा हादों आरोखि ना न'आव सहैबाबा अखा हागोन ना मागोन बारा गोजान गैला न' मोनहैसिगोन नै बाजार मोनफैबाय लोगोफोर बाजाराव दाउ बेदर लांखानोसै न'आव संनानै जाहैनोसै आरोखि ना बारा गोजान गैला न' मोनसै न' खाथिनि बाजार बेयो लोगोफोर न'आ जोंनिया लोगोफोर नै जोंनिया न'आ हाग्रा मानखोजोबनानै दं नै नै दासो मोनफैदों नै हायाखै खेवनो बिमाया खेवहरदो नै जोंनिया न'आ हाग्रा जाजोबनानै दं दा नास्ता जाखांनानै हाग्रा एवनोसै लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ ओमफ्राय आरो दा मा जानानै दंबावो दंखला दैयानो गलांनानै दं आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय दा बेखौनो एसे नायलाय नै लेट्रिन बाथरुमाव लेट्रिन बाथरुम फुरा हाग्रा जाजोबना दं आरो नै ओमफ्राय दा दंखलाबो दैया गलांनानै दं लोगोफोर बे दंखला जायाबाथ' ओंखामखौनो मोनजाथ'नाय नंला ओंखायनो दा माने दंखलखौ फाहामगोनसै आरोखि माने आजाया मिनिगासिनो आरो आजा नै दंखला मा अबस्था जानानै दं लोगोफोर बेखौसो फाहामनो आरोना लोगोफोर लोगोफोरनि उफाय गैया आरोना फाहामनांसिगोन नङाबा दैया मोनलोंनाय नंलालै दा एफा एनै मेचिनजों एवनोसै हाग्राखौ न'आव रावबो थानाय जायाना लोगोफोर जोंना एखेबारे मैया फैदोंमोन आरोखि ओमफ्राय दा सफैबाय जाबायदि अबस्था जानानै दङ लोगोफोरनि दंखला माने अबस्थायानो गलांना दं आरोखि ना बेसे थांखो ना बेसे थांखो जिनिसालाय जाबायदि अरखिना दं बियो बेसे थांदों ना बेसे थांदों फालाय नादा बसो बे थाङाखै खोमा बेखौबो खेवनांसिगोन खेवनो दे जादे बेखौ दंनाखौ गैया लोगोफोर गोदान होनायसै मा अबस्थालै मानिया मा खालामदों आदा ओंखाम संदों ओंखाम उखैनायाबो हामला मैया जानायानो आरोखि दाबो मोनजायाखै नै हटेलाव दहाय नास्ता जाबोबाय एसे सिमलागुरियाव फुल टाइट होनानै लाखानोसै आं एखे बार जाबाय थायोना बेनो जारलाथार समान होना लायाबाथाय फारसे बारा जालायगोन बेबो नै ओरैनो लुज जानानै दं एबाव मटर दं आरोखि ना लोगोफोर मटरखौ होनानै दोनदों ओमफ्राय दा मटरावबो दै सोबाल' फैयो ओमफ्राय आरो दोनथ'बाथाय दैया रानलांबाथाय ग्रोब मटरावबो गवा आरोना दैया बे सालाया हमथानो हाला नालाय बेखायनो गोदान होबाय आरोना लोगोफोर खस्थ' फुल टाइट होखाबायलै
एबारावबो खेवनो हानाय नंला गोदान ना टाइटखौनो होखाना थानोसै जाबाय दे बांद्राय गोराबाव बायलायलांनोसै बेलाय नैबे लुज जालायबाय एबाराव समान टाइट जाजोब्बाय नै लाइन दंना गैया बिमा लाइना दंना गैया लाइन थांबाय लाइनाबो जोंना गामिनि नालाय ब्रा मा जाबावनो लोगोफोर लाइनाबो थाङो आरोखि फैलायगोन जेनेबा बारा गोबाव थाया बेसे बाजार एरिया नालाय गोदान होबाय आं नै खेरें लेथ्राय माथो जासिगोन 12 बाथि दानगोन दाना नैबेखौ सोना होनोसैलाय नै दा नायनोसै आरोखि ना लोगोफोर दै सोनानै नायनोसै नै दैसो गलायलांबायसो माथो जाबाय आरोखि ना लोगोफोरना साक्सेसफुल जाबाय आरोखि आंनि खामानि मावनाया नै आं बै गाहायनि वासारखौ गोदान होबाय बेखौ गोदान होबाय ओमफ्राय नै एबारनिफ्राय मटर सालायनोसै आरोखि ना बारखौ ओरै लांबाय न'आव हामला फायखानायाथ' अबस्था गैला नै हाग्रा एवनाय भिडिअ मोनसे लाबोबावगोन लोगोफोर होनबालै जाबाय बिमा ओंखाम खुरदो नै लोगोफोर मटरखौ साबाय आरोखि नै दैया गफैबाय ओरैजाय नै सनाया रुम साफा खालायगासिनो नै फिसालायाबो गेलेगासिनो ओइ बाबा आच्छा केन्डि लाया हे नै दैया एबार माबाया लेथ्राया फैयासै दा मोजां जायो दे ओंखाम जानोसै दे ओंखाम उखैबाय नायलाय लोगोफोर हाग्राया एखेबारे एवनोसै आरोखि ना ओंखाम जाखांनानै नै लोगोफोर दा ओंखाम जानोसै जोंहा जिरायदो आबा आजाया मोनहास'आ नालाय सियारखौ डाबल होलायदों आरो जाहैग्रोदो आरो दा जाखांनांगोन बे मा सिथाबखो ओंखाम सिथाबदों आबा नै जोंना फांखाया सिउ सिउ बारनांलायबाय सनालि पंखा मेघा पंखा अखा लोगोफोर दहायबो अखा हादोंमोन ओमफ्राय दा हाथ'वाखै आरो दसे गारथ'दों थेवबो हाहां जानानै दं नै हानो बायदि जानानै दं जादो नै दाउ बेदरजों जादो आबा गोथावथार ने आब'आ फैगासिनो दङ मानोथो उदै मोनसेयावनो थांखागोनखौलाय माथो खुरै लालायबावनो इयावनो होदो थोरसियावनो जानोसै आरो जा थांदो आबा जिरायदो आबो फैग्रोथों र' थांदो बाबू बात मानता है ना बेटा जा बेटा जा बाबू बात अच्छा है ना बेटा हाग्राखौ एवबा नै लोगोफोर लाब लाब थांखायो आरोखि
जा बरिया जाखायो मेचिनजों हाग्रा एवबा दानो एवखांगोन आरोखि बेखौ